निज्लागुरियाव निजोरा बे गोदान पिकनिक स्पट ओपनिं खालामनो मोननानै गोसोआव गोजोननाय मोनदों। दा गाहामै गाहाम बे पिकनिक स्पटखौ अपारेट खालामनो हाथों कमिटिया आरो लोगोसे माने बियो सास्टेनेबल जाथों। सास्टेनेबल माने कि इक'नमिक डेभेलपमेन्ट खालामनो हाथों रायजोफोरखौ जायगानि मानसिफोरनो माने एन्टारटेनमेन्ट होनो हाथों आरो जोङो बेबादिनो दाब दाब जायगायाव माने कि इक' टुरिजिम बिदिनो माने कि स्पट पिकनिक स्पट बा टुरिजिम स्पट माने खालामनाया बे मोनसे जोंनि थाखाय मोजां खौरां। बेजों जोंनि माने कि लकेल टुरिजिमखौ जोङो माने प्रमट खालामनो हागोन। बिनि लोगोसेयैनो जोङो माने कि लकेल टुरिस्टफोरजों लोगोसे फरेन टुरिस्टफोरखौबो जोङो सानसे समाव जुदि मोजाङै जोंनि बे टुरिजिम माने बिथिङाव जुदि डेभेलप खालामनो हायोबा जोङो माने इन्टारनेसनेल टुरिस्टफोरखौबो फरेन टुरिस्टफोरखौबो जोङो गोसो बोनो हानाय जोङो खालामनो हागोन। दा बेराफारसेथिं जोङो सिन्था खालामनो गोनाङा बिसो जे जोंहा माने गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारि बा बे ओनसोलाव थाग्रा रायजो राजाफ्रा माने लावखार ओंखाम जानाय नियम दङमोन। दा बे लावखार ओंखाम जानाय बेबादि पिकनिक स्पटफ्राव माने खालामफैयो। बे पिकनिक स्पटफ्रा जोंनि माने टुरिस्टफोरनि सिगाङाव जाहाथे जोंनि कालचार ट्रेडिशन डिसिप्लिन आरो जोंनि सोदोमस्रिखौ मोजाङै माने दिन्थिहरनो हायो आरो मोजाङै जुदि बिसोरखौ हस्पिटेलिटि होनानै वेलकाम खालामनानै बरायनानै बिथांमोननो माने थोजासे माने गोसोनि गोजोननायखौ होनो हायो। बे फारसे जोङो नाजानांगोन। दा बे जोंहा माने दिवसेयावबो अपेन खालामदों, मोनाबिलियावबो अपेन खालामदों आरो दिनै निज्ला बे मोनथाम टुरिस्ट स्पटआ खाथि हिसाबै बेखौ मोनसे माने लकेल टुरिस्ट सार्किट बादि खालामनो हायो। बेयाव दान्दिसे फैबाय बावहाय थानाय गासिबो माने नेचारेल बिउटि एस्थेटिक बिउटि सिनारिफोरखौ माने उपभग खालामनानै आरो दान्दिसे माने सेम दैयावनो मोनाबिलियाव बेरायहैनो हायो। ओमफ्राय माबायाव दिवसोनि पिकनिक स्पटआव बेरायहैनो हायो। बेबादि माने टुरिस्ट सार्किट लकेल टुरिस्ट सार्किट बानायनायनि बावहाय माने मोनसे फिजिबिलिटि दङ होननानै बुंनो हायो आरोखि। जायगाखौ साखोन सिखोन लाखिनायनि सायाव सारा मा बुंनो सानो? इक' टुरिजिम होननानै बुङोब्ला बाहाय इक' फ्रेन्डलि जानांगौ, जायगाखौ साखोन सिखोन खालामनांगौ, बाव प्लेन्टेसन थानांगौ, माने नेचारेल गासिबो माबाफ्रा माने थिग थानांगौ आरोखि। टुरिस्टफोरनि थाखाय एट्रेक्सन जागोन। टुरिस्टफोरनि थाखाय मा जिनिसा एट्रेक्टिभ जागोन होनोब्ला बेवहाय स्पेसियेलि बाहाय रिभार दङ। बे नेचारेल रिभारखौ जोङो माने माब्रैहाय माने जोङो माने टुरिस्टखौ एट्रेक्टिभ खालामनो थाखाय मा रोखोमै जोङो प्रजेक्ट लायोब्ला थिग जागोन बेखौ कमिटिनि मानसिफ्रा आरो कनसार्न डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा सिन्था खालामनानै लायोबा मोजां जागोन। मोनसे टुरिस्ट स्पट बा पिकनिक बा टुरिजिम कमिटिनि मानसिफ्रा इक'नमिकेलि सास्टेनेबल जानांगौब्ला आरो बे टुरिस्ट स्पटआ माने लं लास्टिं जानांगौबा बेवहाय मोनसे डिटेल प्रजेक्ट रिपर्ट नांगौ जायो। बे डिटेल प्रजेक्ट रिपर्टखौ डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जायफोरनाखि कनसार्न माने कमिटिफोर दं बिथांमोना स्टेक हल्डारफ्रा माने डिटेल प्रजेक्ट रिपर्ट बानायनानै बिभिन्न माने फान्डिं एजेन्सिनिफ्राय फान्ड लानो हायो। बे रोखोमैनो बे फान्डनि गेजेरजोंनो बिथांमोनहा माने बे स्पटखौ टुरिजिमखौ डेभेलप खालामनो प्रमट खालामनो हागोन। दा बिदि माने मददखौ लानो थाखाय माने स्टेक हल्डारफ्रा नाजानांगोन आरोखि। प्रग्रामाव नुजाफैनो हानायनि थाखाय आं गिबियावनो खावलायनो लुबैदों जाहा बे निज्लागुरि निजोरा इक' टुरिजिमा बेयाव मोनसे एट्रेक्टिभ मानसिनि गोसोखौ बोनो हानाय माखासे भिउसफोर दङ। जेरै बे जोंनि बे जे जायगायाव जों बानायदों बे जायगाया मोनसे दै दङ। बे दैया जाहैबाय निज्ला रिभार होनना बुङो, जायखौ निज्रा होननानै बुङो। बे दैया दानिल' नङा, जों जोनोम जायैनि सिगांनो बे दैया दं आरो बे दैजोंनो जोंहा मा ओरै बेंटल थुक्राझार आरो ओरै जोंनि मा होनना बुङो बेंटल खुंग्रि बेफोर साइडनि गासै आबादारिफोरा बेजोंनो जिउ खुंनानै दं। आरो लोगोसे जोंहा बे ओरै साइडआवहाय दैनि जोंहा बोरियावहाय जोंहा बैग्रि बागान दं समायनानो। दा बेफोरबायदि जोंहा भिउसफ्रा दं आरो लोगोसे जोंहा सुइस गेटबो दङ। बेयाव फैनायनि लामाया साबसिन लामाया बबेजों? बेयाव बुंनो थाङोब्ला लामायाथ' गोबां साइडजों फैनो हायो। आं
थोंजोङै बुंनो लुबैदों मोननै साइडजोंखौ मोनसेया जाहैबाय गिबियावनो दं जोंहा काजलगावजों जोङो फैनो हायो काजलगावनिफ्राय बेंटलनिफ्राय टुक्राझारनिफ्राय निज्लागुरि डाइरेक्ट फैगोन आरो बियो आरो जोंहा ओरैजाय सामथाइबारिजों मा होनना बुङो सामथाइबारि टु गुरुबासानिफ्राय रुनिखातानिफ्राय थिनालिनिफ्राय ओरै जोंहा सान्तिपुर आरो बे सान्तिपुर मोननाय लोगो लोगो जोंहा सानजाहा फैनाय सिदा लामा दङ निज्लागुरि गामियाव बबेथिं होननानै सोंबानो मोनगोन आरो बेयावनो ससे 1 किल'मिटारसो फैनानै सान्तिपुरनिफ्राय फैनानै बेयावनो जा मेन गेटआ बेयावनोखा जोंहा गेट खालामदों नोंथांमोना बिसिम फैनानै जोंनि बे निजरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटआव फैनो हागोन आरो माखासे लावखार ओंखाम जाग्राफोराव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस जायो बेवहाय माबायदि नोजोर होगोन नोंथांमोना लोंनाय जोङो जे जोंनि साखाथियाव थानाय माखासे माबाफ्राव जोङो नुदों समाव माने जोंनि माखासे मा होनना बुङो उन्दै लाइमोनफोर लोगोसे एजेड जानाय बैसोगोरा बिथांमोना माखासे निसा बुस्थु जानानै समाव मा खालामो एन्टि ससियेल एक्टिभिटिस खालामनो थाङो आरो दा बे खेथ्रआव आङो कमिटिनि सेक्रेटारि जानानै बुंनो लुबैदों जोंनि बे निजरा इक' टुरिजमनिफ्राय जे जोङो बेखौ होबथानो थाखाय जा जथेस्थ' भलन्टियार्स दं आरो लोगोसे जोङो प्रसासनजोंबो जोङो अलरेडि जोंनि सान्तिपुर पुलिस आउटपस्टजोंबो जों मोजां रायज्लायखाबाय जुदि बिनि सायाव सोरबा माबा मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस जुदि खामानि मावनो नागिरदोंबा जों बेखौ होबथानायनि राहा जोंनाव दंखायो आरो जों बेखौ अलरेडि थियारि खालामखाबाय दिनैनि मोनाबिलियाव प्रग्राम दं होननाय खोनादों मा प्रग्राम दं मोनाबिलियाव जोङो अपेनिं प्रग्राम नङा होमबा बेखौ जोङो गाजा गोमजायै खालामनो थाखाय रंजानो थाखाय जोङो मोनसे फिसा हाबाफारि लादों बे जाहैबाय कालचारेल प्रग्राम बेलासिनि 4 बाजिनिफ्राय जागोन जोंहा बियो हाबाफारिया बेयाव जोङो माखासे जोंनि ओनसोलनि गायकफोरखौ जों लेंहरदों जेरै गीताश्री रामसियारि गुवाहाटीनिफ्राय फैगोन आरो लोगोसे जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनिनो जोंहा नेफु बसुमतारी फैगोन आरो लोगोसे क'क्राझारनि जोंहा नेपालि गायक फंबायमोन फैगोन आरो लोगोसेनो जोंनि ओनसोलनि माखासे जौगाफुनाय बा दासो जाखांफुबोनाय लाइमोनफोरनि मोसानाय जों बेखौ होगोन आरो बेखिनियानो ओरैनो टाइम टेबोलखौ बेसेबां होदों सार